BPFनि दैदेनगिरिफ्रा आसलते थौले मेलेमनि बिथांमोना कुनुदिन फार साइटेड नङा कुनुदिन बाथ्राफोरखौ गुवारै सिन्था खालामो साजाङै सिन्था खालामो बेनिखाय दिनै मोनसे एग्रिमेन्टखौ सरकारा जे मावफुं लाफान थागोन बे बाथ्राखौ कुनुदिन बास्तब नङा जिहेतु सरकार एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनसे कमिटमेन्ट होबाय मोनसे खोथा होबाय जे जों बेखिनिखौ मावगोन आरो दिनैनि सरकारा बुंग्राल' सरकार नङा बे मावग्रा सरकार बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों सिमाखौ बांहोनायनि बाथ्रा बुंदों बे बाथ्राया दिनै साक्सेस जाबाय दा जोंनि गहपुरहालागै बे सिमाया जासिगोन बिथांमोना 2003 आव जि सुक्ति खालामदों बिटिसि सुक्ति बे सुक्तियाव सिमाखौ बिथांमोना 1 इन्सिबो बारायहोनो हायाखैमोन मानगीत प्रमोद बर'नि नेतृत्व जि सरकार बे सरकारा अरायबो जोंनि बिटिआरखौ दावगाहोनायनि थाखाय बिटिआरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय खामानि मावबोदों न'खर न'खरनिफ्राय खांनाय हाखौ दिनै प्रत्येक VCDC अफिसफोराव जमा खालामनाय जागोन बेखौ मिक्स आप खालामनानै दिनै जमा जानाय लादों आरो दिनै बे हाबाफारिया बेनो जे मेरा मिट्टी मेरा देश बे हाबाफारिनि गामिनिफ्राय खांनाय हाखौ जमा खालामगोन आरो बे जमा खालामनाय हाखौनो दिनै जों गासैबो VCDCनि जेसेबां जोंनि चेयारमेन थाबाय प्राइमारि कमिटिनि थाबाय बेनिफ्राय जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि CRPफोर थाबाय गामिनि गोरों गोरा ओनसोलनि गोरों गोरा दैदेनगिरिफोर थाबाय आरो बे गासैखौ ज' लानानै बेखौ उत्सब हिसाबै खुंनायनि गेजेरजों जों बे हाखौ मोननैसो खल' जमा खालामगोन जमा खालामनानै बेखौ 15 अक्ट'बर खालि बेखौ जों जोंनि ब्लक अफिसाव जमा हैगोन आरो दिनै बिनि हाबाफारि बे हरला VCDCआव बेखौ गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि हरला VCDCनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं जेसेबां मावथि दं जेसेबां सोद्रोमा दं जेसेबां नोगोरारि दं गासैबो जोंनि हादोरनि प्रति अननाय जोंनि गाव थांना थानाय हानि प्रति अननाय बेखौ फोरमायदों आरो दिनै बे हाबाफारि जिखिनि रायजो राजाफ्रा स्वतःस्फूर्तभावे गाव गावनि गोसो जानाय ओंखारबोदों बियो थारैनो जोंनि हादोरनि थाखाय जोंनि जायगानि थाखाय जोबोद रंजाथाव बाख्नायथाव बाथ्रा जादों आरो बेनिखायनो दिनै बे हाबाफारि जायफ्रा बाहागो लाबाय अखासि जानायनिबाबो रावबो गियालासे फावसायालासेनो दावगाबोनायखौ बिथांमोनखौ साबायखर होदों आरो हरला VCDCनि जायफोर चेयारमेनजों लोगोसे गुबुन गुबुन जिफोर बिबानगिरि दं जा प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि बिबानगिरि दं सरकारि अफिसारफोर बेयाव बाहागो लानाय साफ्रोमखौ साबायखर बावदों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जों थारैनो भारतआ जोंनि जोनोम हादोर आरो बे जोनोम हादोरनि थाखाय जों साफ्रोमबो गावनि थैयारि जिउ बावनो थामथियारि दं आरो बे हादोरखौ जों अनो सिबियो आरो अरायबो सनमान होयो बे बाथ्राखौ दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायो BPFनि दैदेनगिरिफ्रा आसलते थौले मेलेमनि बिथांमोना कुनुदिन फार साइटेड नङा कुनुदिन बाथ्राफोरखौ गुवारै सिन्था खालामो साजाङै सिन्था खालामो बेनिखाय दिनै मोनसे एग्रिमेन्टखौ सरकारा जे मावफुं लाफान थागोन बे बाथ्राखौ कुनुदिन बास्तब नङा जिहेतु सरकार एग्रिमेन्टनि गेजेरजों मोनसे कमिटमेन्ट होबाय मोनसे खोथा होबाय जे जों बेखिनिखौ मावगोन आरो दिनैनि सरकारा बुंग्राल' सरकार नङा बे मावग्रा सरकार बेनिखायनो दिनै थांनाय 2020 मायथाइयाव जि सुक्ति जादों बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों सिमाखौ बांहोनायनि बाथ्रा बुंदों बे बाथ्राया दिनै साक्सेस जाबाय दा जोंनि गहपुरहालागै बे सिमाया जासिगोन खिन्थु सिगांनि सुक्तिफ्राव जा 2003नि जि सुक्ति बा 1993नि जिथु सुक्ति बे सुक्तियाव सिमाया 5 नैसिमल'सोमोन फार्स्ट टाइम BSc बायदि खुंबाय खिन्थु BScनि उनाव बे सिमाखौ बांहोनांगौमोन दिनै BPFनि दैदेनगिरि बै समनि BLT आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा BScनि सिमाखौ बांहोनानै सुक्ति खालामनो हायाखै दिनै बिथांमोना 2003 आव जि सुक्ति खालामदों बिटिसि सुक्ति बे सुक्तियाव सिमाखौ बिथांमोना 1 इन्सिबो बारायहोनो हायाखैमोन दिनै मा बुंगोन NDFB आरो आबसु ज' लोगो जानानै सोमावसारनानै जे सुक्ति खालामबाय सुक्तिया गहपुरहालागै जागोन होननानै सुक्तियाव रोखायै लिरनाय आरो बे रोखायै लिरनाय बाथ्राखौ दिनै सरकारा भारत सरकार असम सरकार बिथांमोना गनायनानै लाबाय दिनै जि बिटिआर सरकार बे इउपिपिएलनि नेतृत्व मानगीत प्रमोद बर'नि नेतृत्व जि सरकार बे सरकारा अरायबो जोंनि बिटिआरखौ दावगाहोनायनि थाखाय बिटिआरनि जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय खामानि मावबोदों दिनै बायदिसिना बिथिङाव जों दावगानो हादों सोलोंथाइ बिथिङाव जों गोदान महर होनो हादों दिनै जोंनि गथ' गथायफोरखौ फरायहोनो थाखाय सुबिदा खालामनो हादों जोंनि गथ'फ्रा जाहाथे
कम्पिटिटिभ परिखा होनो हायो जेरै IIT एडमिसन लानाय NIT एडमिसन लानाय इन्जिनियारिं फरायनो मेडिकेल फरायनो APSC परिखा होनो UPSC परिखा होनो थाखाय जिखिनि जायफ्रा मेधा दंबाबो मेरिट दंबाबो खिन्थु न'खरनि खरस बायदिसिना असुबिदा होनो हायाखै बिथांमोनखौ सुबिदा खालामनो थाखाय जों कचिंनि बेबस्था खालामदों सुपार 50 बायदि आसनि लानानै बिनि गेजेरजों दिनै अन्तत 200 गथ'फोरखौ प्रत्येक बोसोरावनो कचिं होनायनि गेजेरजों कम्पिटिटिभ परिखानि थाखाय फिट खालामनानै दोनदों आरो बेखिनिखौ जों सरकार मावदों बिनि अनगायैबो जों गेलेग्रा बिथिङाव गेलेनायनि बिथिङाव गोबां परिबर्तन लाबोनो थाखाय जों ISPL खेला स्टार्ट खालामबाय सन्तोष ट्रफि लाबोबाय बेनिफ्राय बावैसो दुरान काप माबाय बिनि अनगायैबो गुबुन गुबुन खेला मा खालामनो थाखाय गामि गामि गेलेनायखौ माबानो थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनो थाखाय गामि गामि जों गेलेग्रा फोथारखौ फोसाबनाय हाबाफारि लादों स्टेडियाम बानायनाय हाबाफारि लादों आरो बेखौ जों इतिमধ্যे स्टार्ट खालामबाय आनखि जोंहा क'क्राझाराव मोनसेबो मोजां स्टेन्डार्ड खेला गेलेहोनो हानाय स्टेडियाम गैयामोन खिन्थु थांनाय बे दुरान काप गेलेहोनो थाखायनो मास मोनसेनि गेजेरावनो मोनसे गोजौ स्टेन्डार्डनि बिदि स्टेडियाम जों बानायनो हादों दा हाग्रामा महिलानि समाव 17 बोसोरावबो बेबायदि इनफ्रास्ट्राक्चार बानायनो हायाखैमोन लामा सामा बानायनो हायाखैमोन स्कुल डेभेलपमेन्ट खालामाखै गथ'फोरखौ फरायनाय सुबिदा खालामना होनो हायाखैमोन दिनै स्टेडियाम बानायना होनो हायाखै 17 बोसोराव बिथांमोना गोसो खांनायखौ गोबां परिबर्तन लाबोनो हागौमोन खिन्थु बिथांमोना मावाखै खिन्थु जों दिनै मावदों खिन्थु बिथांमोना जास्ट मा बुंगोन प्रटेस्ट खालामनायनि थाखाय बिरोधि जानायखायनो दिनै UPPLनि नेतृत्वआव जि सरकार सोलिदों बे सरकार जिखिनि खामानि मावदों बेखौ बिथांमोना बेखौ नुवाखै आरो जास्ट जेबो खामानि मावाखै होनना बुंनो हादों खिन्थु गावसोरहा फेलार जानायखाय गावसोर 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायैनि फेलार जानायखाय दिनै UPPLनि नेतृत्वआव जि परिबर्तन जादों जि डेभेलपमेन्ट जादों बेखौ बिथांमोना सहजै लानो हायाखै बेनिखायनो नुनानैबो नुयैबायदि जेबो मावाखै मावनो हायाखै होनना बुंदों दिनै बिथांमोना मिथ्याचारनि गेजेरजों भारत जोंनि बिटिआर ओनसोलनि गासै जाथि जनगोष्ठीखौ थगायनानै गादि दखल खालामनाय मोनसे षड़यन्त्र खालामदों खिन्थु बिथांमोनखौ दिनै साक्सेस जानाय नङा